समाज बेरेखा खामानि मावा आं बेखौनो खावलायहरो। जोंहा सिडलिनि बाय इलेक्शना तारिख आरो डिक्लारेशन बेखौसो नेनानै दङ। बेवहाय केन्डिडेटआ जायआनो फैया मानो जोङो बे देरहागोना 100% रोखा जानानै दंखायो। जों मात्र डेट एबा तारिखखौ जोङो नेनानै दङ आरो काउन्टिं नभेम्बरनि गिबि खेबाव जागोन होननानै जों खोनादों आरो बिनि थाखाय जोङो जथायै इउपिपिएल आरो बिजेपि खामानि मावगासिनो दङ। जायखिजाया जिहेतु सिडली सीटआ इउपिपिएलनिमोन जिहेतु जोंहा इउपिपिएल बिजेपि एलायन्सआव दङ बे हिसाबै बिजेपिनिफ्राय बुंनाय जाहैदों। इतिमध्ये चिफ मिनिस्टारा डिक्लार होबाय जे जेराव जाय दोलोनि एमएलए दङमोन बे दोलोआनो बे सिटखौ मोनगोन। दा बेबायदिनो बङाइगावआव एजिपिनिमोन फणिभूषण चौधुरी बिथाङा एमपि जानायनि उनाव बङाइगाव एजिपिआ गेलेगोन। दा जोंहा सिडलीआव इउपिपिएलनिफ्राय गेलेगोन आरो बिनि थाखाय जों इउपिपिएलनि बुथ लेभेलसिम जोंनि खामानि मावनाया रोखा जाबाय। 32 नं भेरगाव समष्टियाव दिनै 300निबो बांसिन बिपिएफ कंग्रेस आरो गुबुन गुबुन राजनीतिक दलनि मावथि बिथांमोना जोंनि प्रमद बर' बिथां दैदेननाय इउपिपिएल दोलोआव जोगदान जाफैदों। बेनि गुबै जाहोनानो जाबाय जोंनि बिटिआर ओनसोलाव जौगानाय गोजोन आरो खौसेथिया फैबाय। बिटिआर सुक्तिया मोनसेनि उनाव मोनसे मावफुंजागासिनो दङ आरो जोंनि बे बिटिआर ओनसोलनि गासैबो हारि माहारिनि सुबुंनि थाखाय जोंनि मानगोनां बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथाङा जौगानायनि थाखाय खामानि मावगासिनो दङ। दिनै राभानि होन आक्सु गुरखानि होन बा करनियानि होन बा जोंहा कस राजबंसिनि होन बा बेंगलिफोरनि होन बा माइनरिटिनिफोरनि होन गासैबो जाति जनगोष्ठीनि थाखाय जौगानायनि थाखाय खामानि मावनो आवगायदों आरो फैबाय थानाय जानुवारि दानाव मोनसे जातिनि मोनसे हारिनि जेंनाफोरखौ लानानै मोनसे नोजोर बिजाब एबा भिजन डकुमेन्ट जों बानायनो नागिरदों। दा बेबायदि माखासे खामानि मावनायखौ नुनानैनो दिनै जोंनि बिटिआर ओनसोलनि गासैबो हारिनि सुबुंफ्रा इउपिपिएल दोलोनि फारसे गोसो बोगथाबदों आरो जायनि थाखाय दिनै भेरगावल' नङा गुबुन गुबुन समष्टियावबो सानफ्रोमबो लोब लोब जोंनि इउपिपिएल दोलोआव गुबुन गुबुन दोलोखौ नागारनानै जइन जानायखौ जों नुनो मोनदों। बबेबा जों नुदों खायफाया माखासे थाबैनो सोलाय सोल' खालामबाय थादों आरनायखौ लानो थाखायसो बेबायदि खालामो नामा? जोंनि नुनायावथ' बिदि नङा। जों इउपिपिएलआव जोङो रावखौबो बुरखायनाबो लाबोआखै बा बायदिसिना खोथा होनानै प्रलबन होनानैबो जोङो बिथांमोनखौ लाबोआखै। नाथाय बिथांमोना नुदों जायफ्रा थांनाय गोलाव सम सोरबा बिपिएफआव दङमोन सोरबा कंग्रेसआव दङमोन बा सोरबा गुबुन गुबुन दोलोआव दङमोन नाथाय बिथांमोना दोलोआव थासेयावबो बिथांमोननि गामियाव माखासे लामाया थरसेबो अन्थाइ गोलैयाखैमोन। माखासे गामियाव मोनसेबो खामानि जाहैयाखैमोन। हाइवेआ मोजाङै लुजायाखैमोन। जब कार्डफोरा दस्रानियाव थायोमोन। बायदिसिना बिथांमोना जेंनायाव गोग्लैना दङमोन जुदियो राजखान्थि दोलोआव दङमोन। नाथाय दिनै जोंनि इउपिपिएल दोलोआ फैनाय लोगो लोगो इउपिपिएल दोलोआ बिटिसिआव सासन खालामनाय लोगो लोगो बिटिआरनि चिफ प्रमद बर'आ बिथाङा बिटिआरखौ सालायनो बा खुंनो बिबान लानाय लोगो लोगो दिनै रावबो राजखान्थिनि दोलोनि खोथा जोङो बुङाखै। जाय गामियाव जाय सुबुङा मोनथावना जग्यता बिथांमोनखौ नायनानैनो जों आसनिफोरखौ होनाय जादों। सोरबा सुबुङा न' मोननांगौबा बिथांनो न' होनाय जादों। सोरबा सुबुङा बोराय बुरै पेन्सन मोननांगौबा 60 बोसोर जादोंब्ला बिथांमोननो बे आसनिखौ होनाय जादों आरो जाय गियान सोरां बिथांखि सोरबा फरायसुला फरायसुलिया जाय जि दोलोआनो जाया मानो सासे फरायसाया मेट्रिक पास खालामनायनि उनाव बे गियान सोरां बिथांखिखौ जों होदों। सेल्फ हेल्प ग्रुपनो जोङो 25,000 किस्तिखौ जों होखांबाय। गोबां सेल्फ हेल्प ग्रुपआव गुबुन गुबुन दोलोनिबो माने हाबनानै दङ नाथाय जों बेखौ नायाखै। जायखिजाया सेल्फ हेल्प ग्रुपनो जोङो 25,000 रांखान्थि बा अनसुंथाइखौ जों होनाय जाबाय गिबि खेबनि थाखाय गिबि किस्ति। दा बेबायदिनो जों माखासे आसनिफोरखौ जोङो दोलो हानजा बा खुनु धोरोम खान्थि जेबो जों नायालासिनो जौगानायनि थाखाय सुबुं माहारिनि जौगानायनि थाखाय जों खामानि मावदों। सासे दैदेनगिरिनि सासे थार नंगुबै सुबुं समाजनि खामानि मावनायनि नोजोरजों जोंनि बिटिआरनि चिफआ खामानि मावदों। जायनि थाखाय दिनै गुबुन गुबुन राजखान्थि